हेलो लोगोफोर आंनि अफ्रि दैमारि चेनेलाव नोंथांमोनखौ आरो फिन खनसे बरायना लानाय जाबाय। आं दिनै माखासे खोथाखौ बुंनो लादों। दाखालि जिहेतु क'क्राझारावहाय दतमायावहाय VCDC नि थाखाय बिथांमोना दावराव दावसि जालायबाय थादों। थ' प्रमद बर' बिथांखौ आङो लाजिगोन ना लाजियाखै? नोंथांनि आमोलावनो दिनैहाय मोननै डिस्ट्रिक्टआवहाय दावराव दावसि गावजों गाव जादलायो। BPF आबो जादलायदों, BJP आबो जादों, गासैबो गभर्नमेन्टआ जादों। नाथाय नोंथांमोना बुंनानै लादोंमोन जे पिस एकर्ड जाबाय, पिस सान्थि। नरेन्द्र मदिया दिनै बुंनानै थांदोंमोन थै थोबथोंसोबो दिनैहाय जों BTR आव गहोला होननानै बुंदोंमोन। नाथाय थै गयैनि सिगांनो माथो दिनैनि दिनाव नोंथांमोननि गेजेरावनो माथो दाङाबाजि बुलाय सुलाय VCDC साधारन VCDC बेनि थाखायनो नोंथांमोना बुलाय सुलाय जादों। थांनाय बाराव बाक्सायावबो बे VCDC निनो बुलाय सुलाय जादों। बियो जाहैबाय BPF निफ्राय UPPL आव थांदोंमोन। बिथांमोना बे मानसिखौ VCDC चेयारमेन होदोंमोन। बिनि थाखायनो नोंथांमोना बुलायलायनाय जादों। दतमानियाबो थिग बेफोरबायदिनो नैबे पिस एकर्डनि नामाव दिनै NDFB नि सोद्रोमाफोर जेसेबां सोद्रोमाफोर बिथांमोनखौ दिनैसिमबो नोंथांमोननि सरकारा मोनसेबो जायगायाव VCDC चेयारमेन बा माबा मोनसेबो होफेरनाय रेकर्डबो गैया आरो होफेरनोबो हाखाया। नोंसोरो मिथिबाय? NDFB खौ ओरैबायदि सोरबा प्रग्रेसिभ सोरबा RS माबा माबि थानायफोर फेक्सन मोनब्रैखौबो प्रमद बर' बिथाङानो गोदाव सोराव खालामदों। नों जोंनि NDFB जेसेबांखि केडारफोरानो थां लिडारफोरानो थां इनडाइरेक्टलिनो नोंथांमोना थगायजाबाय होननाय सोदोबखौ फोरमायहरजायो आरो असनमान खालामहरजायो। नोंथांमोननि डिपार्टमेन्टनि मानसिफ्रानो बुङो मिथिबाय? सेक्रेटारि अफिसाव थां, जेसेबां लिडारफोर दं बावहाय अफिसारफोर दं बिथांमोना बुङो मा नोंथांमोननि जिखिनि सुक्ति जिखिनि सनमान होनांगौमोन नोंथांमोनखौ जेरैबायदि खामानि मोननांगौमोन नोंथांमोना केडारफोरा बिथांमोना सासेबो मोजां खामानिखौ मोनाखै। बेखिनि खोथाखौ बिथांमोना बुंजायो आरो खोनासंनो गोनां जादों। थ' नोंथाङा मानो बेफोरखौ माथा मारिनो गोसो गैया नामा? आरो NDFB नि केडारखौ दाखालि दतमायावहाय चेयारमेननि थाखाय होदोंमोन। बावहायबो बुलायनाय जादों। मानो बुलायखो? NDFB आ दिनैहाय स्ट्रागल खालामबोआखैमोन नामा बर' रायजो राजानि थाखाय? नोंथांमोननि UPPL नि थाखाय नोंथांमोन बे प्रग्रेसिभनि जायहा VCDC चेयारमेन जानो नागिरदोंमोन बिथांमोना दिनैहाय UPPL सरखारनि थाखाय सेक्रिफाइस खालामाखैमोन नामा? थ' बिनि थाखायनो नोंथांमोना सिन्था खालामनाया मोजां। दिनै बिसोरखौ होथावो ना होथावा? आंनि हिसाबाव दा NDFB नि जाखिनि दङ बिथांमोनखौ होनायासो मोजां। थ' दिनैहाय आरो गबिन्द बसुमतारियाबो लासिं सिं खालामजादों। गबिन्द बसुमतारिया दिनै लासिं सिं खालामजानायनि जाहोना जाहैबाय आफादखौ दिनैहाय बिथाङा जाय मानसिखौ बिथाङानो एप्रुभ खालामनानै हरदोंमोन चेयारमेननि थाखाय गावनि मानसिखौनो। नाथाय मानो दिनैनि दिनाव डिपुटि चिफखौनो मानो गो बेक होनजाखो? UPPL गो बेक होनजाखो? मानो प्रमद बर' गो बेक होनजाखो? बेफोरबायदि जादों। थ' दिनैनि दिनाव NDFB फोरखौ एक्स NDFB सोरबा P खौनो होन सोरबा R खौनो होन सोरबा S खौनो होन सोरबा B खौनो होन गबिन्द धीरेन बर'निखौनो होन गासैखौबो बिथांमोना ओरैनो बेखाराव खालामनानै दोनजोबदों। थ' बाथ्रा बेखिनियानो। आरोबाव दाखालि जिहेतु गबिन्द बिथां जेरैबायदि खोथा होननानै जिहेतु दाखालि बिथां गबिन्द बसुमतारिया बुंदों बारग' NDFB-फोरखौ वाटारमेलन गायनाय बा गुबुन गुबुन खामानि मावनायनि बारै। आरे गबिन्द सार नोंखौ आं दिनै सार होनबावदों। दिनै एक्स NDFB दिनै जोङो पिस एकर्ड जानानै जोंनि मानसिफोरा सोर साबेसेया संस्थापन जाजोबखो? 4 लाख होदों नंगौ थिगानो। बै बिथांमोना बियो 4 लाखजों सोरबा सोरबा संस्थापन जानो हादोंना? आं बेखौ नोंथांनाव कुइसन खालामदों। सोर साबेसेया बेजों संस्थापन जानो हादों? हायोब्ला आं गबिन्द बसुमतारि सार बिथांखौ बुंगोन नोंथाङा 4 लाखजों सिगांनो संस्थापन जाग्रोदो। रायजो राजाखौ थगाया लाफानो रायजो राजानि मेगनाव नोंथाङा संस्थापन जाग्रोनानै खोन्था। बिनि उनाव बै बे केडारफोरखौ सोद्रोमाफोरखौ बुंनाया मोजां। आं बेखिनि खोथाखौ बुंगोन। बारग' NDFB-फोर गथ'फोर बिथांमोना वाटारमेलन गायनो थाखाय बेसेबां फैसा नांग्रोगोन? बेखिनि फैसाखौ दिनैहाय बिथांमोना बरननो मोना। माबोरै बरनगोन? सोर साबेसे बरनखो दिनैहाय?
दिनै बरनब्लाबो बेखौ लन हिसाबैसो लानांगोन होनबा बिजों मा लनावलाय बेसेथो मोनबोनाय ओमफ्राय बिथांमोना नानि थावजोंनो नाखौ एवफिनजोबदों मोनथिबाय 4 लाख होदों हय किन्तु लन होनायनि सिस्टेमा सेस बिसोरनो इन्टारेस्ट गासिखौबो लाना थांजोबो मोना 4 लाखखौथ' बरननो मोनखाया 3 बोसोर नङाबा माब्रै नोंसोरो प्रमद बर' बिथांमोना गबिन्द बसुमतारी फेरेंगामोना संस्थापनखौ होफिनबाय होननानै बुंदों सोर साबेसे संस्थापन जानानै थानो हाखो सोर साबेसे एनडिएफबिआ मोजां माबाखौ संस्थापन जाखो बेखौ रोखायै फोरमायनानै होनाया मोजां फोरमायना खोन्थानायजों लोगोसे नोंथांमोना नामफोरखौबो थख' थख' बुंना होनाया मोजां नोंथांमोना ओरैनो जानला मोनला खोथाखौ होनलाबाय थाबा जानाय नङा एनडिएफबि हिसाबै जोंहा नोंथांमोनखौ बुंनो हानायनि मोन्थायबो दङ आंल' नङा एक्स एनडिएफबिफोरल' नङा बुंनो हानाय मोन्थायाखौ गासैबो पाब्लिकफोरानो रायजो राजायानो दिनै बुंनो हानाय मोन्थाया दं मानो होननानै बुङोब्ला नैबे पिस एकर्डआ शान्ति सुक्तियाव रायजो राजानि कन्ट्रिबिउसन दं मानो होननानै बुङोब्ला दिनै एनडिएफबिफोरखौ बे हाजो खर'निफ्राय बै खर' संकस टु सदिया होनना बुंजागोन जेसेबां बर'फोर दङ आउट अफ स्टेट बेयावबो जेसेबां बर'फोर दं बेफोरो कन्ट्रिबिउसना दं बिथांमोना बुंनो हानायनि मोन्थाया दं आं लोगोसे जों दिनैहाय एथ'राब खस्थ' खालामबोबाय दुखु दाहा खालामबोबाय जों एनडिएफबिफोरा दिनै मानो जेसेबां केडारफोर दङ बिथांमोना मानो बुंहरजायो नोंथांमोननि एकर्डआ मोजां जायाखै होननानै मानो बुंहरजानो गोनां जादों दिनै नोंथांमोनानो दिनैहाय बेफोरबायदि गोरोन्थि खामानिखौ मावबोदों जेसेबां बर'नि लिडारफोर दङ माखासे लिडारफोरा गासिखौबो मोनफानि उनाव मोनफा जों खहाखौ खालामनानै लाबाय थानायखौ जादों बर'नि लिडारफोर आंल' बर'नि लिडारफोरखौ आं बुंगोन दिनै नोंथांमोना बर' रायजो राजानि गुबुन आफादफोरखौबो आं बुंगोन दिनै गुबुन आफादफोराबो दिनै बड'लेण्डनि नामाव जों सेक्रिफाइस खालामगोन जों नांगोन होननानै बर' रायजो राजाखौ एथ'राब दिनै राजा लामा गाथेनाय गुबुन लामा गाथेनाय गुबुन रोखोम सिस्टेमाव नोंथांमोना बुंबोनाय बड'लेण्ड नङाब्ला जों जिराया होनना बुंनाय रावफ्राबो दिनै बेफोरबायदिनिफ्रायबो बहुत गोजानाव थादों दिनैनि पिस एकर्डआ बड'लेण्ड मोनथारदों नामा लिडारफोरनाव आं सोंदों बड'लेण्डखौ होफैथारनो हाबाय नामा दिनै पिस एकर्ड माबा बड'लेण्ड थारब्ला मानोथो रिजोना थाखो आंना बेसो खोथाया मानोथो रिजोना थाखो प्रमद बर' बिथाङाबो बुंदोंमोन जोंना रिजोनानो बिराद गिदिर एसपि एडिशनेल एसपि डिएसपि गासिखौबो जों ट्रेन्सफार खालामजोबनो हागोन बोरो माब्लाथो खालामफेरखो दिनै नोंनि मेगन सिगाङावनो फेक इनकाउन्टार जादों दिनै बिथांमोनखौबो नोंथाङा दिनैसिमबो ट्रान्सफार खालामनो हानायनि बेबस्थाखौ लानो हायाखै थ' लोगोफोर भिडिअखौ आं बारा गोलाव खालामला बेखिनियावनो दोनथ'नाय जाबाय जय बर' हारिनि